बिदिनोसै मा बुंनाय बोरा बिदिनो मोजाङै लाखिथोंसै होननानै बयखौबो न'खरखौबो आंखौबो आरो जोंनि फेमिलिखौ गासिखौबो मोजाङै लाखिथों होननानै बोर बिबाय। बे समाव दंफैयो आङो सालबारि आदबपुर गामियाव बिथांमोना सानबानि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै गाजा गोमजायै समायना रमायना साजायनायखौ नुदों। बे केमेरा पार्सनखौ देखायदों समायना रमायनायै साजायनायखौ नुदों आरो लोगोसे बायदिसिना बेयाव धर्म बासियालासिनो बिथांमोना बेयाव फैनानै खुलुमफैदों। लोगोसे दिनैनि बे फोरबोआव माखासे नुथाय समायना रमायनायै साजायनायखौ जों नुनो मोन्दों। बेजों लोगोसे जों পূজাनि আফাদগিৰি बिथांनाव जों মাখাছে खोथा হয় দাদা নমস্কাৰ। পূজাটো এতিয়া ভালে লাগিছে। এতিয়া আপোনাৰ এই আমাৰ পূজাৰ শাৰদীয় পূজাৰ সমস্যা এই শুভেচ্ছা থাকিল আপোনালোকৰ চেনেললৈ। এতিয়া আমাৰ এতিয়া 5 দিনৰ কাৰ্যসূচী আজি তৃতীয় দিন হৈছে, চতুৰ্থ দিন আজি। কালি আমাৰ শেষ হ'ব, বিসৰ্জন হ'ব। গতিকে আমি এইকেইদিন ভালে গ'ল আৰু অহা দিনকেইটা ভালে যায় এইটো আমি আশা ৰাখিছোঁ। আগৰ দিনত কোভিড এতিয়ালৈকে আচৰ মানে ভাল এতিয়া আগতেতো আপোনাৰ কোভিড-19ৰ কাৰণে আমাৰ ইমান ডাঙৰ হোৱা নাছিল। গতিকে এইবাৰ অলপ ভালকৈ ডাঙৰকৈ পাতিছোঁ। আপোনালোকৰ কেই বছৰ হ'ল এইটো? আজি আমি এতিয়া পূজাটো আমাৰ মোটামুটি 53 বছৰ হ'ল। 53 বছৰ ধৰি পূজাটো কৰি আছোঁ। এতিয়া মানুহ বহুত হৈ আছে। এতিয়া মানুহ আমাৰ এতিয়া ৰাতিপুৱাৰ পৰা ধৰক আমাৰ ৰাতিপুৱা আৰতিৰ পৰা আপোনাৰ সন্ধিয়া 12টালৈকে আমি 1টালৈকে থাকোঁ। 1টালৈকে কালি আমাৰ যোৱাকালি আমাৰ আছিল সাংস্কৃতিক সন্ধিয়া আছিল। আজিও আছে নেকি? আজিও সাংস্কৃতিক সন্ধিয়া আছে ৰাতিপুৱা সন্ধিয়া 7টাৰ পৰা। बे समाव बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय। लोगोसे बे समाव माधवपुर गामियाव फुजा होफैग्रा सुबुंफोर दं। बे सुबुंफोरनाव माखासे जों खोथा मिथिना लागोन। बाजै बे समाव जोंनि खाथियावनो बे फुजाया जादों, बेनिखायनो जों होफैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। ओरैनो बोसोरफ्रामबो फैबाय थायोना? फैयो। थांनाय बोसोराव माबायदि जादोंमोन? मोजाङानो जादोंमोन, नाथाय बे बाराव साबसिन जादों आरो डेक'रेसनफोराबो बेनोसै। ओमफ्राय बबेनि होनदों नोङो बाजैया? खमलाबारिनि। खमलाबारियालागै होफैयो फुजा? सालबारि खमलाबारिनि। मा होननानै फोरमायहरगोन दिनैनि बे दुर्गा फुजानि सोमोन्दै? बिदिनो बयबो दुर्गा फुजाखौ फालिनांगौ। बे जितु जोंनि हिन्दु धोरोमनि मोनसे फोरबो, बयबो बेखौ फुजिजायो। फुजिनानै गोसोखौ मोजां मोनगोन। आंबो मोजां मोनबाय। मा होननानै बोर बिनाय दिनै? बिदिनोसै। मा बुंनाय बोरा? बिदिनो मोजाङै लाखिथोंसै होननानै बयखौबो न'खरखौबो आंखौबो आरो जोंनि फेमिलिखौ गासिखौबो मोजाङै लाखिथों होननानै बोर बिबाय। बेनोसै। नंगौ, बिथाङा माखासे खोथा फोरमायबाय। दिनैहाय सानबानि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै समायना रमायनायै बिथांमोना फुजाखौ खुंबोदों। बे समाव आङो ग्राउन्ड रिपर्ट लानो थाखाय बे हाबाफारियाव नुजाथिफिननाय जादों। बे समाव दंफैयो आङो बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां।